हेलौ लोगोफोर खुलुमबाय दिनैहाय आङो बे भिडिअआव नाम्बार सिस्टेम एबा अनजिमा फारिखान्थिनि आङो माखासे एमसिकिउ लानानै फैदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बेयाव आं खालि आनजादाव फैथावना एमसिफोरखौल' लानानै फैनाय जादों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आरो प्रेक्टिस खालामनो नाजा अब्ला फैदो जोङो नायनोसै एक नाम्बार कुइसनखौ गासिबो कुइसनानो जोंना जानो गोनां आसाम पुलिस आनजाद एबा डाइरेक्ट रिक्रुटमेन्टआव फैथावना कुइसन गोजा नोंथांमोना मोजाङै प्रेक्टिस खालाम आरो लोगोसे आं खावलायनाय जायो आङो बेबायदिनो सानखान्थि आयदानि सायावबो आङो भिडिअ लाबोबाय थानाय जासिगोन बेनिखायनो नोंथांमोनहा भिडिअखौ हाजासे लाइक खालाम आरो लोगोफोरनो शेयार खालामनानै होबानो जाबाय मानो होनबा बानायनाय भिडिअआव माखासे भिउस आरो साबस्क्राइबार मोनोब्लासो मटिभेट जायो नालाय बानायबाय थानो बेनिखायनो नोंथांमोनखौ हेफाजाब होगोनखौ आङो आसा खालामबाय अब्ला फैदो जोङो एक नाम्बार कुइसनखौ जागायनोसै होमबा एक नाम्बार कुइसना नोंथांमोननि स्क्रिनाव नोंथांमोना नायदो बेयाव एक नाम्बार कुइसनाव बुंदों नै मोननै अनजिमानि रुजुथाया 3/4 आरो बिसोरनि एलसिएमआ 240 जायोब्ला दुइसिन अनजिमाया बेसेबां बेखौ दिहुननांगौ होमबा आङो सलुशनखौ नैबे साइडआव बानायनोसै बेयाव बुंदों जोंहा मा मोननै अनजिमानि रुजुथाया 3:4 होमबा आङो मोननै अनजिमाखौ हमनानै लानोसै हमबाय आङो मा मोननै अनजिमायालायनो मा जोंहा x आरो y नङा होमबा रुजुथाया जोंना बेसेबांहाय दङ x आव 3 होमबा आं बेखौ 3k लागोन ओमफ्राय y आ बेसेबांहाय दङ 4 होमबा आं बेखौ मा 4k लागोन आरोखि बे हमनानै लाबाथाय बेबायदि लानांगौ हा दाना एलसिएम दिहुनदो जोङो मा 3k आरो 4k नि एलसिएम दिहुननायखौथ' नोंथांमोना रोंखागौ बा k जों मोननैबो रानजायो k सानजाब 3 होबानो 3k ओमफ्राय k सानजाब 4 होबानो मा 4k होमबा जों बेनिफ्राय बुजिबाय मा एलसिएमआ बेसेबां जागोन एलसिएमआ k into 3 into 4 सानजाबनांगोन नङा होमबा 3आबो रोदा जाखाबाय 4आबो रोदा जाखाबाय नालाय सानजाबबानो एलसिएम जासिगोन दाना जोंहा बेयाव मोनसे खोथाखौ नटिस खालामनांगोन जोंना कुइसनावनो होनाय दंखायो एलसिएमआबो बेसेबां जायोनो नै 240 जायो एलसिएमआ बेसेबां जायो 240 जायो होननाय दंखायो होमबा एलसिएमनि जायगायाव आङो दस्रानि जायगायाव आङो मा 240 खौ होनोसै हा बेयाव 240 खौ होनोसै समान समान ओरैहाय मा जासिगोन बेखौ सानजाबजोबबा जोंना बेसेबां जासिगोन 12k दाना बिनिफ्राय जों मा बुजिबाय k खौ दिहुननानै लानोसै k खौ दिहुननानै लाबा जों मा खालामनांगोन 240 खौ 12 ओरैहाय रानफैनांगोन नङा होमबा होमबानो k खौ मोनगोन रानफैबा बेसेबां मोनो 12 सानजाब दाननांगोन जोङो 12 सानजाब बेयाव बेसेबां 20 होबानो मा जायो 240 खौ जोङो दाननो हायो होमबा 20k थारमाने k आ बेसेबां मोनखो जोंना 20 मोनबाय k आ 20 मोनबाय नालाय होमबा अनजिमाफ्रा मा जागोन होमबा बेनिफ्राय जों बुजिसिगोन therefore अनजिमाफ्रा जागोन जोंना मा अनजिमाफ्रा जागोन बेसेबां फार्स्टनिया जोंना बेसेबां लादोंमोनलाय x खौ जोंहा बेसेबां लादोंमोन 3k माइनि सानजाबदो 3 जों जुदि आङो 20 मोनबाय नालाय k आ बेसेबां जागोन बे 60 हा ओमफ्राय मोनसेया बेसेबां y आ जागोन y आ 4k मोन नङा होमबा 4k नालाय आङो 4 जों सोरजों सानजाबनांगोन दा मोननाय 20 जों होमबा बेसेबां जागोन 80 होमबा अनजिमा मोननाया जोंना मा 60 आरो 80 मोनबाय लोगोफोर हा बेनिफ्राय जोंना कुइसनाव नटिस खालामफिनबा मोनगोन कुइसनाव बेयाव माखौ बुंदों दुइसिन अनजिमाखौसो बिदों नङा होमबा दुइसिन अनजिमाया जोंना बेसेबां होमबा दुइसिन अनजिमाखौ जोङो नुबाय बेयाव दुइसिना 60 ओमफ्राय देरसिना 80 होमबा कुइसनाव दुइसिनखौ बिदों नालाय 60 जासिगोन होमबा एन्सारा जोंना बेसेबां जासिगोन एन्सारा नैबे 60 जागोन 60 हा दुइसिनखौ बिदों नालाय गिदिरसिनखौ बिबा 80 जागौमोन होमबा बेयाव अपसन नाम्बार बेसेबां C नैबे अपसन नाम्बार C आ बेनि मा कारेक्ट एन्सार 60 आ बेनि मा एन्सार नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ बेबायदि कुइसना फ्राय फैयो इम्परटेन्ट दाना जों बेजों सोमोन्दो गोनां
आरो नेक्स्ट कुइसन लाबावनोसै अब्ला नायदो नेक्स्ट कुइसनखौ 2 नम्बर कुइसनाव फैबाय 2 नम्बराव दङ कुइसना नाय मोननै अनजिमानि रुजुथाया 3:4 आरो बिसोरनि ओसे बा 4 जायोब्ला बिसोरनि एलसीएमआ बेसेबां बेयाव जोंना ओसे बा बेसेबां होनाय दंखायो ओसे बा एबा देसासाया बेसेबां होनाय दंखायो जोंना 4 ओसे माने नोंथांमोना बुजिनांगोन मा हाइएस्ट कमन फैक्टर एबा देरसिन साधारन सानजाबगिरि बेखौ बुजिनांगोन हा हाइएस्ट कमन फैक्टर नालाय बेसेबां 4 ओमफ्राय जोंना मोननै अनजिमानि रुजुथाया बेसेबां दङ 3:4 होनबा मोननै अनजिमाखौ जों हमबावनांसिगोन नङा होमबा लेट खालामनांसिगोन मोननै अनजिमाया मा x लाबाय आं मोनसेखौ x आ बेसेबां 3k ओमफ्राय y आ बेसेबां 4k लाबाय दाना ओसेब दिहुनदो ओसेबा बेसेबां जायोनो 4 जायो होमबा 3k आरो 4k नि ओसेबा बेसेबां जायो 4 होमबा जोङो बेयाव दिहुनबाय नै 3k ओमफ्राय 4k नि ओसेबा मा जागोन देसासाया नोंथांमोना 3k आरो 4k नि देसासा दिहुनबा बेसेबां मोनगोन x मोनगोन हा मिलायनायखौल' नाय नालाय x नै बेयावबो k दं बेयावबो k दं होमबा मा जागोन सरि k हा x नङा k मा जागोन देसासाया जोंना k जागोन बुजिबाय दा नोंथांमोन आं k लादों नालाय दाना जोंहा देसासायाथ' बेसेबां दंखायो देसासायाथ' जोंना बेसेबां दंखायो 4 नङा होमबा 4 होमबा 3k आरो 4k नि देसासाया k होमबा k इक्वल टु मा जागोन 4 k आ 4 जागोन बुजिबाय दा k आ 4 होमबा अनजिमाफ्रा मा जासिगोन k आ 4 जाबायबा होमबा अनजिमा मोननैया मा जासिगोन x आ बेसेबां जासिगोन x आ फार्स्टआव 3k दंमोन नालाय समान 3k आवथ' 4 मोनबाय नालाय 3 जों 4 जों सानजाबदो बेसेबां जागोन 12 होमबा अनजिमा मोनसेया 12 ओमफ्राय गुबुन मोनसे अनजिमाखौ जों y लादोंमोन नालाय y आ 4k मोन नालाय होमबा 4k बा मा जागोन 4 into 4 equal to 16 होमबा जों गिबियावनो अनजिमा मोननैखौ दिहुननानै लाग्रोनांगौ बिदि 12 ओमफ्राय 16 मोनबाय अनजिमाया मोननैया हा अनजिमा मोननैया 12 आरो 16 दानिया जोंहा एलसीएम बिदों नङा होमबा एलसीएम बिबा जों मा खालामनांसिगोन नैबे 12 आरो मामोनलाय मोनसेया 16 नि एलसीएम दिहुननानै जा एन्सार मोनो बेनो बेनि कारेक्ट एन्सार होमबा 12 आरो 16 नि दिहुनबाथ' जों मोनो मोननैबो 4 जों रानजायो 4 सानजाब 3 दिनै 4 सानजाब 4 16 रोदा जाबाय नै 3 आरो 4 आबो होमबा सानजाब जोबबानो बेनि मा जासिगोन एन्सार जासिगोन सानजाब जोबबा जों बेसेबां मोनगोन सानजाब जोबबा जोङो मोनगोन मा 4 into 3 into 4 48 मोनगोन 48 होमबा बेनि कारेक्ट एन्सारा बेसेबां जागोन 48 दंना गैया नायदो नोंथांमोन होमबा 48 दङ अपसन नाम्बार D आ बेनि मा कारेक्ट एन्सार नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ बेबायदि स्टाइलनि कुइसनखौ नोंथांमोना गोबां प्रेक्टिस खालाम दाना फैदो जोङो नेक्स्ट कुइसन नायनोसैलाय नेक्स्ट कुइसनाव फैदों नै 4√5 प्लास 5√5 आ सोरजों समान जागोन बेखौ सल्भ खालामनांगौ होमबा सल्भ खालामबा जों बेखौ खालामनो हायो बेसेबां ओरैहाय मा 4√5 नङा होमबा बे ओमफ्राय प्लास मोनसेया बेसेबां 5√5 बेयो होमबा प्लास खालामदो बेयाव नै बेनाबो √5 दं √5 ओमफ्राय सिगाङाव नंगुबै अनजिमाया 4 दं 5 दं होमबा जोङो बेखौ हरै हायो 4 + 5 हायो ओमफ्राय ओरैहाय मा √5 बेयो बुजिबाय होमबा प्लास खालामबा 9√5 जागोन जोबोद गोरलै 9√5 दंना गैया दङ नै अपसन नाम्बार ए आ जाहैबाय मा बेनि कारेक्ट एन्सार दाना फैदो जों आरो नेक्स्ट कुइसन नायनोसैलाय नेक्स्ट कुइसनाव दङ बेबायदि दाना नेक्स्टआव दं नै गिबि मोनबा रोदा अनजिमानि दाजाबगासाया बेसेबां रोदा अनजिमा मानि जोंना मा प्राइम नाम्बार नङा होमबा प्राइम नाम्बारनि जोंहा मा दिहुननांगौ प्राइम नाम्बारनि जोंहा दाजाबगासिखौ दिहुननांगौ रोदा अनजिमाखौथ' नोंथांमोना मोनथिखाबाय जानो हागौ मोनथियाबा आं खिन्थानि रोदा अनजिमा मानि जायफोर अनजिमानि सानजाबगिरिया मोननैल' थायो मोननैल' सानजाबगिरि थानाय आरोखि मोननैल' सानजाबगिरि गोनां मोननैल' सानजाबगिरि गोनां अनजिमाखौनो मा होननानै बुङो रोदा अनजिमा होननानै बुङो नोंथांमोना मोनथिनानै ला एग्जाम्पल हिसाबै
गिबि रोदा अनजिमाया जोंना मा जायो 2 2यानो गिबि रोदा अनजिमा मानोना बेनि सानजाबगिरिया मोननैल' मा से ओमफ्राय मोनसेया जाबाय गावनो गाव 2 सेनि साननाय फारि फरायबाबो जों 2 खौ मोनगोन आरो 2 नि साननाय फारि फरायबाबो जोङो मा 2 खौ मोनगोन बेनिखायनो 2 नि सानजाबगिरिया बेयाव मोननैल' होनाय जादों 1 आरो 2 बेनिखायनो 2आ मोनसे मा जायो रोदा अनजिमा जायो लोगोफोर गिबिसिन रोदा अनजिमाया मा होननानैबो सोंनो हागौ अब्ला मा एन्सारा 2 नोंथांमोना निस्सय बुजिबाय मोननैल' सानजाबगिरि गोनां एबा थानाय अनजिमाखौ जोङो मा रोदा अनजिमा एबा प्राइम नाम्बार होननानै बुङो मिथिबाय दा दाना बेयाव मा होननानै बुंदों नै गिबि मोनबा होमबा गिबि मोनबाबा मा जागोन फार्स्टआव 2 जाखागोन ओमफ्राय सेकेन्डआव मा जागोन 3 जागोन नेक्स्टआव मा जागोन 5 जागोन नेक्स्टआव मा जागोन 7 7नि उनाव मा जागोन 9आथ' जाया 9आबो जाया 10आबो जाया 11आ जागोन बेबायदि मा मोनबा जाबायना नै मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा दाजाब गासै होदों नालाय दाजाबजोबदो बेखौ 2 दाजाब 3 दाजाब 5 दाजाब 7 दाजाब 11 दाजाबजोबदो दाजाबजोबबा जों बेसेबां मोनगोन 11 जों 7 जों जाबथ' 17 18 17 जाखाबायना 17 18 19 20 23 28 होमबा 28 मोनगोन जोङो दाजाबजोबबा बेसेबां 28 एबा 28 होमबा अपसन ए आ बेनि मा जागोन कारेक्ट एन्सार लोगोफोर अपसन ए आनो मा बेनि कारेक्ट एन्सार दानिया फैदो जोङो माखासे एमसिकिउ जोङो नायबावनोसै